खुलुमबाय दिनै 14 मे 2024 मंगलबार। थांनाय माखासे सान सिगां टंलानि बरेगाव गामियाव सुख्राम बसुमतारीखौ बुथारनाय दायनिगिरिया बिसियानो। सुख्राम बसुमतारीनि बिसि अनिता बसुमतारीया सिमान जाखांनायनि उनाव अनिताखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों। अनिताखौ सुख्राम बसुमतारीया जौ लोंनानै इनाय खालामबाय थायोमोन, बुबाय थायोमोन आरो ओंखाम जानायावबो ओंखामखौ मोखाङाव गारलायोमोन होननानै मिथिनाय जादों। गुवाहाटी 6 माइलाव थानाय रेहमान हस्पिटालनि सासे सिख्ला डक्टरा गावनि भारा रुम सिङाव गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। थैनाय सिख्ला डक्टरनि मुङा जाबाय सुजिता काश्यप, बजालि जिल्लानि सिङाव थानाय पाठशालानि थागिबि। सुजिताखौ बे जाथायखौ लाबनि थाखाय खालामदों होननानै सन्देह खालामनानै जाथायनि सायाव पुलिसआ नायबिजिरनाय जादों। मुंदांखा कान्नाडा आरो तेलुगु टीवी एक्ट्रेस पवित्र जयारामआ गावनि गारिजों थांबाय थानाय समाव हायद्राबाद साखाथियाव गंसे बासजों सौदावनानै जाब्रबथाय जानानै थैबाय। धुबरी जिल्लानि सिङाव थानाय सापाराव आसाम पुलिसआ अपारेसन खालामनानै 2 कौटि नंखाय रां हमदों आरो जाथायाव लोब्बा थानाय सासे दायनिगिरिखौबो हमदों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय शाहिनुर इस्लाम। आसामनि करिमगन्जआव पार्ट 2 गोजौ फरायसालिनि सासे फोरोंगिरिया 7 थाखोनि सासे फरायसा गथ'खौ बुनानै थैहाबहोदों आरो थैहाबहोखांनायनि उनाव जाथायनि सायाव पुलिसआ खौरां मोननायनि उनाव फोरोंगिरिखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों। हमजानाय फोरोंगिरिनि मुङा जाबाय धनन्जय। शिबसागर जिल्लानि सिङाव थानाय राजा बाम डिब्रुवाल आमगुरियाव फिसाज्लाया गावनि बिमाखौ अरजों सावना बुथारदों। बुथारजानाय बिमानि मुङा जाबाय बिना गगৈ आरो दायनिगिरि फिसाज्लानि मुङा जाबाय मनज गगৈ। मनज गगैआ जौ लोंसोगारोमोन आरो बियो गावनि बिमाखौ बुबाय थायोमोन। उनाव पुलिसआ मनज गगैखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। आलादा रायजो बड'लेण्डखौ लानानै जाफुंसार होनो थाखाय बनस'आ सोमावसारलांबाय थागोन होननानै बनजित मोनजेला बुंदों। हिसाबै बे बर'फोरनि थामोनथा आरो बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायखौ जों जाफुंसार होनो एबा जोंनि बेसेन गोसा समखौ जोंनि बे लाइमोन बैसोआवनो जों बेसेबां हायो जाथिनि थाखाय कन्ट्रिबिउसन होनो थाखाय जों बिखाफोर दाननानै जों ओंखारबोदों आरो बेजों लोगोसे बे इयुनावहाय जों थांखांनायनि उनाव जेब्लानासिम बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनाया मोगथां महर मोना जोंनि फैबाय थानाय फिसा फिसौ जोंनि फंबाय बिनानावमोनाबो बेखौ कन्टिनिउ लांबाय थागोन आरो फैबाय थानाय समाव नैबे इलेक्शन कड अफ कन्डाक्ट जोबनायनि उनावहाय बे बनस'आ मोनफ्रोमबो बिथिङाव बे टटेल रिभलिउसन नङा होमबा दिनै जोंनि सोमावसारनायनि अनगायैबो दिनै कालचारखौ होबथानाय कालचारखौ लाखिनाय मावनायनि कालचारखौ जों लाबोफिननाय एजुकेशन सोलोंथाइनि बेलायाव जों इसेबां हायो जोङो जोंनि निउ जेनेरेशन्सफोरखौ जों थुलुंगा होनो हानाय दा मोनफ्रोमबो आबाद मावनायावनो हक मोनफ्रोमबो बिथिङावनो जों टटेल रिभलिउसन लाबोनायनि पलिसिखौ बर' माहारियारि फरायसा आफादा गोदान टेकनिक्स आरो आदब खायदा गोदान सोलो आरो बोलोजों जों आवगायलांनायनि जों सिमांखौ सुजुदों। जिहेतु बिसायख'थिनि सायाव माखासे दोलोफोराव नोंथांमोननि बनस'निफ्राय दोलोफोराव हाबनायखौ नुदों राजखान्थिजों बेयाव दुर्बलफोर जाबाय होननानै गोबां सावरायदों मा फोरमायगोन बेनि सायाव? दा बर' माहारियारि फरायसा आफादाबो दिनै मोनसे फरायसा आफाद बिनि गेजेराव गोबां रोखोमनि मानसिफोर थायो गोबां रोखोमनि साननाय हनाय थायो बे बनस' हिसाबै जोंहा मोनसे प्रिन्सिपल्स दङ जोङो नन पलिटिकेल अर्गानाइजेसन हिसाबै जोङो जोंनि बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायखौ जों जाफुंसार होनो थाखाय जों आवगायलांनायनि मोनसे टारगेट दं नाथाय जोंनि बनस'नि गेजेरावनो साफा सानैहा सोरबा बेक्ति हिसाबै पार्सनेल माखासे माने सिमांबो सुजुयो सोरबा बादि गावनि पार्सनेल बेनिफिटनि थाखाय मोनसे पलिटिकेल पार्टियाव थांनानै गावखौनो दाहैनाय गावखौनो माने फसंनानै लिडार हिसाबै थाहैनाय आरो सोरबा बादिया माने थाखा फैसानि दुर्बलतायाव गावखौनो गावनि बेसेन गोसा जे प्रेस्टिज बेखौ फाननानै थांनाय गोबां रोखोमनि बे जायो आरो बनस'ल' नङा। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों एसेनोसै। जय बर' हारिनि।